दुनियानि हिन्जाव गुन्दा सिला गुन्दा एक नम्बर गुन्दा स्टप लायाखै आङो हा सिलं दावदावमोन ओंखाम सिला गुन्दा दै स्टप आंखौ सिनायाखैनो दुनियानि एक नम्बर गुन्दा नोङो सिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरनो बेसे खारगोन नोंलाय गुन्दा आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोंनि थाखाय बिब' ओंखाम जायाखै दा फैनायनिफ्राय आंनो मानो गस्ला खम दोनदोंलै आं खारगोन नामा जाम्बि नामा गुन्दाखायथ' नों खाना फैदों एक नम्बर सिला गुन्दा नोङो सोरलै सोरलै आंनि रुमावलै सोरलै रुमाव नोंनि हिन्जाव लाबोनानै लावफैग्रा रुमाव थांबाय जों बबेयाव बैयाव नोंनि न'खौ सावना होगोन आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो सियारथिया बुख्रुबनानै नोंखौ दा थाखा फैनांगोन आं र' मबाइलनि समाय मान सनमान गैयि साला हिन्जाव गिबिजोंनो मोजां संसार जानो हायाखै नोङो आरो दा दुइ नाम्बार सोरबा नङा जाम्बि मा जाम्बि मान सनमान गोनां हौवाया बिदि नङा लाजिनो सोलों नोङो ओरैबा ओरै खाथियाव थाथिंबायनानै साला गुन्दा देखायदा हा नङा जेबो नाङा आंनि लोगोखौ लिंहर थांनो नागिरदों लिंहर लोगो लिंहर थांनि जेबो खालामनो नाङाखै दे जेबो खालामनो नाङाखै नोंसोरनि फारसे सुइस अफनो किसानखौ लिंहरदों आं किसानखौ लिंहरदों लिंहरथ' नाङा माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनि दसे आंखौ गारनांखादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोजों थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोजों दे जेबो गिनांगौ गैया नोंबो गिनांगौमोन बेहा बियो आंनि हौवाया हिनजाव गदाय लानानै खारदों आं मानसि लाना फैदों गोजौनिफ्राय रङियानिफ्राय ओमफ्राय आं गारिजों फाथायहरबाय नोंनि फट' मारानिया कि सुइस अफ एसे दाल' नों मा सिखादों आं बिदि खालामनाय दे नोंबो गनाय नङा नोंनि लोगोफोरबो गनाय नङा बेथा सिला मा बिदिखौ खालाम मा खालामा नोंखौ बेसेबां होगोन आं बेथा दावराव खालामलाबायो नामा मा दावराव खालामा मा बनसैसो नोंनि थाखाय ओंखाम जायाखै बे नों फैनायनिफ्राय फेसबुकाव होनाय लोगो लोगो बे मानसिखौ सोरबा सोरबा आं अननानै आं फेसबुकाव होदों नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं सिला एक नाम्बार नोङो खारालै मा खालामो जों मोनखाबाय सिलानिखौ नों सिला